खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय रिन्जय बर'आ मोनसे बाथ्रा बुंदों राकेश ब्रह्मआ BPF आव हाबफैमारसिगोन नामा ना BJP आव थांमारसिगोन नामा जिहेतु माखासे दोलोआव हाबफैनायनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों राकेश ब्रह्मनि सायाव रिन्जय बर'आ तो खोनासंनानै लानि एसे रिन्जय बर'नि माखासे बिनि रिएक्शन होनायखौ UPPL फोरा बांद्राय दालाजिदे खोनासंग्रोनिसे राकेश ब्रह्मआ BPF आव हाबनो थाखाय दासिम जगाजग खालामाखै जोंनि खोनानायाव BJP आव हाबगोन होननाय खोनादों किन्तु आङो राकेश ब्रह्मनि सर्सनिफ्राय मोनथियाखै किन्तु दस्रानिफ्राय मोनथिदों जे बिथाङा माने BJP आव हाबनो हागौ होननाय जों खोनादों आरोखि BPF खौ जोबनायनि खोथा बुंमोन किन्तु दा उल्था जाना बे BPF आ जोबा BPF आ माने दिनै जायफोर बिसोर जोंखौ जिर' खालामदों गावसोर जिर' जाजोब्बाय दिनै BPF आ माने गोबां खामानि मावो हाग्रामा महिलारि सारा माने सासे कमिटेड मानसि जेखौ खोथा होयो बेखौ मावफुंग्रा मानसि बियो माने खोथा होनानै बावग्रा मानसि नङा जेखौ मावनो हायो बेखौसो बुङो हाग्रामा सारा दा नोंथांमोना नैबे 6 मासनि गेजेरावनो जोंनि सरकारनि मावनायखौ नुखाबाय अलरेडि रायजो राजा बेनिखायनो हाग्रामा सारखौ मोजां मोनो हाग्रामा सारा जाबाय माने खोथा होनानै खोथा लाखिग्रा आरो रायजोनि इन्टारेस्टआव पाब्लिकनि इन्टारेस्टआव बांसिन खामानि मावो जोंनि हाग्रामा सारा दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF खौ बयबो मोजां मोनदों आरो थांनाय एसेम्बलि इलेक्सनाव जोङो माने 14टा देरहानो हादों आरोखि 15टानि मादावहाय